दिनै जोंनि 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथि जोंनि दोलोआव जइन जाफैबाय आरो बेखौ जोङो दिनै समस्ति नाङैनो लानाय जादोंमोन। बिपिएफनि गोख्रों मावथिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोरनि बारग' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन समाजाव खामानि मावनाय आरो गोबां बारग' फोरोंगुरु बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएलनि जि आदर्श खामानि मावनायनि जि आदर्श जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि जि खामानि मावनायनि आदर्श बिथांनि जि खामानि मावनायनि नोजोर गासैखौबो गोजोननानै फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआव थानानैनो गाव गावनि नखरारि समाजारि ओनसोलारि जेंनाखौ सुस्रांना लानो थाखाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। गासैबो हारिनि सुबुङा दिनैनि जगदानाव दङ। गरखा साहित्य सभानि बारग' जोंनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि बारग' फोरोंगुरु आरो बिथाङा गुरखा समाजाव जथेस्थ' गोहोम खोख्लैग्रा सासे सुबुं परसुराम छेत्री होननाय बिथाङाबो जोंनि दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिथाङा जगदान जाफैनायनि उनाव बिथांमोननि हारिनि जि बिथांनिखौ फल' खालामो बा बिथांनि खोथाखौ खोनासङो बेफोरबायदि माखासे सुबुङाबो जोंनि दोलोआव फैनो थाखाय थियारि जाबाय। बिपिएफनि बांसिन दङ आरो माखासेया आगोल कंग्रेसनिमोन आरो माखासेया गुबुन गुबुन फरायसा आफादनि बारग' मावथिफोर बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाबाय।